अबेसो मोनफैखो? मोनफैबाय आङो नोंसोरलाय बहाय दं? लामायाव दङ। थांगासिनो दं दे आं। दे होमबा बाजार मोनोबा नों बेदर लाफादो दा एसे। फनखौनो दानबायसो। फैगासिनो दं नै बियो। मा जाबाय थायोथाय हाथारलासो आं बे गारि मोनसेखौ जोख्लायनानैसो आफाखौ गोदान बायनो थिनखाबाय बायनानैबो होआ। मा जाखो? गारि गाज्रि जादों नामा? ओं जानो मा जाखोथाय सेल्फ होबाबो जालानो। सिख्लाया मा एसे समायना, मुङाबा मा मुं? सेंग्राया मा एसे समायनाथाय, मुङाबा मा मुं बेना? बोरै सोंनो आं। सिख्लानि मुंखौनो सोंनो बावबाय माथो आं। लासिं सिं हैद मादै सोंनोरा। भाइ मिहिरामोन दाबो सफैयाखैलै ओंखाम संनांगौमोन। जानोथाय मा जाखोथाय बे माथो दाबो सफैया मानसियानो। भाइमोन आं लाबोजोबखाबाय सहैदो नों। ओइ थांनो सहै। मैयानि सिख्लाया मासो समायनामोन, बिनि मुंखौ सोंनांगौमोन आं। नाम्बारखौ मोनबाबो जागौमोन। भाइ मा खालामबाय थादों? गेमन खालामदो दे। दे। ओइ भाइमोन जानो नागारबाय आं। नै जानोबा। मा फंबायमोन माथो गेमसो गेलेगासिनो दं? थांनाय मासनि आरो नैबे दान मोनसेनि रुम भाराखौ नांसिगौमोन। आया शिश। दे आदै जों गाबोन समफोर हरनोसै दे, न'आव बिहरगोनसै जों। नाय फंबायमोन बे सानायाव नांथारगोन। जागोनथ'? आया ओंखाम जानाया? आया बावदोंसो। मैया नामा बेदरखौनो मोना मोनदोंब्रा आंलाय। जै बेदराव मोनाखै बाला। बेथ' जानो हायासै खोमा। ओंखामानो हाबाखै आंना। फाग्ला। दैखौबो एसेल' बावदो। फाग्ला बिदिखि जायोलै। गैया एसेल' जानायसां। हाय हिर'। बबे फैदोंमोन? जों बेरायफैदों, नोंसोरलाय? जों बै खाथियावनो थाखायो। थ' रेस्टुरेन्ट थांसै। रेस्टुरेन्टाव थांथ'ला नामा? पार्कआवनो थांनोसैथ'। जायो दे। ओइ लोगो नोंसोर थांबाय थादो नामा? आंनाव एसे थाब थांनांगौ। दे होमबालाय। भाइ स्टार्ट दे। दे भाइ। मारै जालांगोनलै बेनासो। बिदिनो जों सानैया लासै लासै मोजां मोनलांनो हमो।
एक्चुअली आं नोंखौ दाखालि थेंक्स होननो बावदों। हे हाय, आंनि मुङा सामिया। आं मिहिर। मिहिर, आं नोंनाव मोनसे खोथा सोंनि। नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनमारोना? मानो सोंखोनो दिनै मा आंखौ बिसेस खालामा नामा? बिदिथ' नङा मिहिर। गुबुनफोरा सानै साथाम मोजां मोननानै बारा गोबाव रिलेसनखौनो थाया ब्रेकआप जानाया। बिनिखायनो आं सानोदि जोंनि गेजेरावबो बिदि दाजाथों। जोंनि मोजां मोनज्लायनाया अरायसम सैथोयैनो थाथों। नंगौ, आंना थांनाय जोनोमनिफ्राय नोंजों मिलायनानै 13 जन जाबाय। मानो बिदि नोङो? हेल', आं नोंजों खोथा दंमोन। दिनै नङा, गाबोन पार्कआव फै। सामिया, नों आंखौ निमाहा होदो। मानो निमाहा बिग्रोदों नों मिहिर? आंना गुबुन मोजां मोननाय दं। मानि थाखाय? नों आंखौ ओरैनोसो बुंदोंना? सामिया, बे सिरियास खोथा। बेबो आंखौ जोबोद मोजां मोनो। 3 years जाबाय जोंनि मोजां मोनलायनाया। दा आं बेखौ दुखु होना नंला। आइ एम सरि। हायोब्ला आंखौ निमाहा होदो। होमबा आं सोर? मिहिर? होमबा बै समनि बुंनाय बाथ्रा आरो समाय लानायफ्रा गासैबो नंखाय। आं दा बैखौ दुखु होना नंला। आं मिथिगौ नों आंखौ रागा जोंबाय, दुखु मोनबाय। आंखौ निमाहा होदो सामिया। आइ एम सरि। सरि लै भाइ, सरि दामफ्लांबाय, सरि। सरि लै भाइ, सरि। गाज्रि मोननाङा दे, गाज्रि मोननाङा दे। नों हा? नों बेखौ सिनायो? सोर सिनाया जानो बेखौलाय? गासैबो सिख्ला रायजोआनो सिनायजोबखायो। जायनिबो गोसोजों गेलेग्रा बेखौनो, जायखौनो मोजां मोजां नुयो बेखौनो मोजां मोननायनि मुं लायो। हा? मोजां मोननो रोङा? भाइ नालाथ' र' खोन्थानां। सोरखौ मोजां मोननो रोङा होनदों नों? मिहिरानिखौ दिनैसिम बावाखै आरो मिहिरानिखौ दिनैसिम नागाराखै। बे गासैबो नोंसिनि आफानिनो साल, मिथिबाय?
लोगोनावसो दं। दानो न'आव फैनाय नों जारौ। दे। ओइ, आफाया आंखौ लिंहरबाय। ड्राइभारथ' लांफिन लामायाव थ'। नाय सेंग्रा, नों बबेनि आरो मा बुं आं बेखौ सोंला। आं आंनि लोगोनि फिसालानोसो हरगोन आरो बे खोथाखौ सामिया जेबो मिथिया। बयनिबो बिमा बिफाया सानोदि गावनि फिसाजोखौ मोजां नखराव बिलाइनो। सामिया आंनि सासेल' नायल' जायल' फिसाजो। सानै फिसाजोआ बै सेंग्राजों जोबोद खुसि थानो हागोन। आं मिथियो आजिखालिनि मोजां मोनलायनायखौ। दानो लाना खारनानै उन्दै उन्दै बैसोआव जुलि लाना बिमा बिफा रागा जोंब्लाबो साननैसोआवनो गनायनांगौ जायो। नाथाय खबरदार, नों बिदि मावनो मोननाय नङा। आरो जुदि मावोब्ला नों आंखौ मोननाय नङा। बिनि दायनिगिरिया नों जानांगोन। बेनिखायनो नों फिसाजो सामिखौ बावनो नाजादो प्लिज। I'm sorry. आरो मिहिर आंखौ दिनैसिम थार गोसोजों मोजां मोनो।